हादरनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। दिनैनि हेडलाइन्सफोरानो जाबाय सेथियाव गलाघाटनि डिभिजनेल फरेस्ट अफिसार गियान रन्जन दासखौ डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एबा एन्टि कारापसन टीमआ हमदों। बिथां फरेस्ट अफिसारआ सासे थिकादारनिफ्राय 30,000 रां लानायनि जाहोनावनो हमजादों। नैथियाव गवालपारानिफ्राय गुवाहाटी नोगोर फारसे बेरामि लांनाय एम्बुलेन्सनि जाब्रबथाय। एम्बुलेन्सआ गुबुन गारिखौ बारनो नाजानायाव दालांनि रिलिंआव सौग्रावना दैयाव गोग्लैलाङो। बे जाब्रबथायाव सासे बर' आइजोनि जिउ खहा आरो साब्रैया रैखा मोनदों। साब्रैया जिउ रैखा मोनदोंब्लाबो जखम जादों बिसोरबो। थामथियाव बड'लेण्ड रादाब मुंनि इउटिउब निउज चेनेलआ हेक जाबाय। बे निउज चेनेलनि चिफ एडिटर मुस्रि मैखोम बसुमतारिया मिथिहोदों। बे निउज चेनेलाव फ्राय 2,40,000 साबस्क्राइबार दंमोन होन्नाबो मिथिहोयो बिथाङा। दिनै फुंबिलियाव बे चेनेलनि गेजेरजों रादाब फोसावनो नागिरनायावसो हेक जानायखौ मिथिनो मोन्दों होनना फोरमायो चिफ एडिटर मैखोम बसुमतारि बिथाङा। ब्रैथियाव दिनैनि 10 जुन खालार। दिनैनि दिना जाबाय इन्टारनेशनेल योगा डे। बे योगा डेआव दिनै भारतनि प्राइम मिनिस्टार नरेंद्र मदिया श्रीनगरनि योगा प्रग्रामाव बाहागो लायो आरो योगाबो खालामो। देग्लायनि योगा डेनि थीमानो जाबाय योगा फर सेल्फ एन्ड ससाइटि। बाथियाव दिल्लीनि CM आरविन्द केजरिवालआ जौनि रां कारापसननि थाखाय जेलाव दंमोन, नाथाय दिनै बिथाङा बेल एबा जामिनाव गबोसिगोन। द्वितीयाव महाराष्ट्रनि पालघराव अखा हाबाय थानायनि थाखाय रेलवे ट्रेकआव गोहोम गोग्लैदों, जायनि जाहोनाव ट्रेनफोरा 25 निफ्राय 30 मिनिटसिम लेट खारगासिनो दं होननानै मिथिनो मोनो। स्निथियाव तामिलनाडुनि कल्लाकुरिसियाव जौ लोंनाय सा 37 जिउ खहा आरो सा 100 निबो बांसिनखौ कल्लाकुरिसिनि देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। देहा फाहामसालियाव फाहामथाय लादोंब्लाबो माखासेनि हालोदा गोब्राब थासारियाव दं आरो थैनायनि अनजिमायाबो बांनो हागौ। दाइनथियाव भारतनि रेलवे बिफानआ मैया एबा 20 जुन खालारखालि जम्मु काश्मीराव बुहुमनि बयनिख्रुइबो जौसिन रेलवे पुल एबा रेलवे दालां चिनाब दालांआव 8था कच गोनां मेमु ट्रेन खारनायनि ट्रायल एबा खारजायोना खारजाया नायनायदोंमोन। बे ट्रायल नायनायाव भारतनि रेलवे बिफानआ साक्सेस जानो हादों। गुथियाव वेस्ट इंडिजनि केनसिंटन अभेल बारबाड्सआव मेच T20 वर्ल्ड कापनि 43थि T20 क्रिकेट मेचआव इन्डियाया मैया आफगानिस्तानखौ फेजेनो। इन्डियाया टस देरहाना बेटिं खालामग्रोयो आरो 20 अभाराव सा 8 जन उइकेट खोमानानै 181 रान खालामो, नाथाय आफगानिस्तानआ 20 अभाराव 134 रानल' खालामनानै 47 रानाव इन्डियाजों जेनो। इन्डिया टीमनि सूर्य कुमार यादवआनो मैयानि मेचआव प्लेयार अफ द मेच मोननो हायो। एसेनोसै दिनैनि रादाबाव। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय हामबायसै। नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय, अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै दोन हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेशन मोननो थाखाय।